गसाइगाव महकुमा खुंथायनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनाय। गसाइगाव महकुमानि आवथायाव थानाय दैमाफ्राव रैखाथि गैयाजासे नावजों हान्थिनाय मुवा बेसाद रोगानायनि सायाव गोनांथार फोसावदों। संकस दैमा गुरुफेला बेफोरखौ नोजोर होनानै गसाइगावनि एसडीएम आरण्यक सैकिया आन्डार सेक्सन 144 सीआरपीसी 1973 आयेननि सिङाव दिनै मोनसे गोनांथार नटिसखौ फोसावना होदों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव बेफोर गोख्रों आयेननि सांग्रांथिखौ जाबसिननानै बे आयेननिफ्राय रैखाथि हान्जा सरकारि मावख'गिरिफोराल' रेहाय जागोन होननानै महकुमा खुंथाया सांग्रांथि होदों। मख'नो गोनांदि दासान्दि आसाम रायजोनि गेजेराव गोबां अखा मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन।